Harodiyo जा दुर्गा फुजा बे दुर्गा फुजानि ग्रिटिंसखौ साफ्रोमबो बिटिआर बासिनिसिम आं आंनि बेक्तिगत आरो नखरनि जानानै हरग्रोबाय। बे दुर्गा फुजाया जोंनि बिटिआर हालामाव सान्ति लाबोथों, जौगाथाय लाबोथों आरो खौसेथि लाबोथों। जों साफ्रोमबो जुगामियै गासैबो खैफोद आफोदनिफ्राय बारग'नानै जोंनि जा थांना थानायनि राहा लामा बेफोरखौ बानायना लानो हाथों। बेखौनो आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों ग्रिटिंस हरनाय जाबाय। गोबां फुजा समावहाय माखासे मा होननांगौ जागोन बेखौ बेफोरबायदि सोलियोमोन, खिन्थु नैबे देग्लायनि बोसोरावहाय बेफोरबायदिखौ होनाय जायाखै। देग्लाय ओरैनो चिफ मिनिस्टारा डिसिफोरनिसिम स्ट्रिक अर्डार हरखादों। दा बेखौ एडमिनिस्ट्रेसना बन्द खालामदों। गतिके गोजौनिफ्रायनो एडमिनिस्ट्रेसना बन्द खालामनाय हिसाबै निस्सय पुलिस प्रशासननिसिमबो बे बाथ्राखौ डिसिआ दैथायहरनाय जादों बा एडमिनिस्ट्रेसना दैथायहरदों। बे एडमिनिस्ट्रेसननि बाथ्रा जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो बाथ्रा थाया। मानोना जों पलिटिकेल पार्टिनि साफा सोद्रोमा हिसाबै पलिटिक्सआव जेनेबा एमिउजमेन्ट, इन्जयमेन्ट, इन्टारटेनमेन्ट बेफोरखौ जों मालाबाबो जोंनिफ्राय बादा होनाय थाया। बे सोरबाया जुदि बुंदोंब्ला गभर्नमेन्टनि मानसिनि आखाइ दं होननानै बे गोरोन्थि। जों बेवहाय आखाइ होआ। मानोना बे जोंनि नोजोराव पार्ट एन्ड पार्सेल समाजनि मोनसे बाहागोफोर। खिन्थु जाय बाहागोखौ जायखौ खालामनानै समाजाव गुबुंले आबहावा सोमजियो, बेफोरखौ खालामनायनिफ्राय जानगारना थायोब्ला समाजा मोजां जायो होननानै जोंबो सानो आरो बेल'।